बे समाव रादाब बुथुमगिरि नोंथांमोनजों साबायखर बावदों। बे समाव बुंनो सानदों जे देग्लाय सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमि बर्डआ गावसोरनि इउएन एकाडेमिनि फरायसा फरायसुलिफोर 2024 इं मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव सेथि मासिआव उथ्रिसारनाय फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै बाटाजिपुर इउएन एकाडेमि फरायसालियाव बरायनाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारियावनो आङो दान्दिसे हांख्रायलेखा आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों जे दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव थारैनो बेयाव देग्लाय सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमि बर्डआ फोरमायनाय बायदिब्ला 87% बिथांमोननि इउएन एकाडेमिनिफ्राय देग्लाय मेट्रिक थाखोआव पास जादों आरो बिनिनो 34 जना सेथि मासिआव उथ्रिसार जानो हादों। बेखौ खोनानानै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आं गोजोननाय मोनदों। बिथांमोननि जि टप थांनाय जे राङापारा बिएन एकाडेमिनि मा नाममोनलाय बिथांमोन बे फरायसालिनि नाम बेनिनो इउएन एकाडेमि टप थांनाय सुलेखा बसुमतारी बिनानाव बिथाङा राङापारा बिएन एकाडेमिनिफ्राय टप थांनो हादों। बेयो गोजोनथाव बाथ्रा जे आङो आसा खालामगोन जोंनि देग्लायनि सनितपुर जिल्ला हिसाबै जे फरायसा फरायसुलिफोरा मेट्रिक थाखोआव जे सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय बे हारा थारैनो एसे खम जादों। आसा खालामगोन जोङो देग्लाय जिल्ला एबसुआबो जि जोंनि 200 मिसन जोङो दङमोन नाथाय बेनिनो जोङो 109 जनल' जोङो देग्लाय सेथि मासिआव उथ्रिसार जानो हानाय जोङो फरायसाफोरखौ मोनदों। जों आसा खालामगोन फैगौ बोसोरनिफ्राय जोङो फिन आरोबाव सोलोंथाइ बिथिङाव जिल्ला एबसु जानानै गोख्रोङै खामानि मावनो नाजागोन आरो आसा खालामगोन फरायसा फरायसुलिफोरा मोजां फरायनाय बिथिङाव गोसो होगोन आरो देग्लाय जि फरायसाफ्रा मेट्रिक थाखोआव पास जानो हाबाय बिथांमोननि जिउआव लानाय थांखिफोरा जाहाथे मोजां जाफुंसार जाथों मोजां लेखा फरायनो हाथों बेखौनो जोङो जिल्ला एबसु जानानै आसा खालामबाय। जों बोसोरे बे मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय जिथु फरायसाफोरखौ सनितपुर जिल्ला इउएन एकाडेमि बर्डआव थानाय 9 फरायसालिफोरा खौसेयै जों बरायनाय लायो आरो देग्लायबो जों बे हाबाफारिखौनो बेयाव दिनै मावफुंदों आरो आं बेखिनि फरायसाफोरखौ जिथु 34 फरायसाफोरखौ बरायनो मोननानै दिनै गोजोननाय मोनदों आरो जाहाथे इयुनफ्राव बेनिख्रुइ साबसिन हामसिन रिजाल्ट लाबोनो हायो बेनि थाखाय जों बे फरायसाफोरखौ थुलुंगा होनाय जादों। इउएन एकाडेमि सनितपुर जिल्ला हिसाबै देग्लायनि रिजाल्टआ माबायदि इउएन एकाडेमि सनितपुर जिल्ला हिसाबै रिजाल्टआ जितु देग्लाय बांद्राय खिन्थु मोजां जायाखै। 7% एसे खम जादों पास पार्सेन्टेजआ आरो पास जादोंब्लाबो जितु फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरनि गेजेरावबो जौखोन्दो हारा जितु नाम्बार मोननायनि जौखोन्दो हारा एसे खम फैदों। थेवब्लाबो जोङो फैगोन समफोराव बेनिख्रुइ साबसिन खालामनो हागोन बेखौ जों फरायसाफोरखौ जों आसा खालामो आरो जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरा बेनि सायाव मोनसे आसा दङ। बेनि गुबै जाहोना दङ जों सानो देग्लायनि जितु एसएसएलसि आनजाद मेट्रिक आनजादनि कुइसन जितु पेटार्नफोरा गामाखालि बोसोरनिख्रुइ देग्लाय गोब्राबसिन जादों आरो एमसिकिउ जितु 45 नम्बरनि एमसिकिउ बे एमसिकिउआवबो फरायसाफोरा पाजल जादों जिहेतु बेयाव कुइसनफोरा माखासे मिस्टेकबो ओंखारदों आरो सानखान्थि आयदानि कुइसना माखासे बिजाबाव गैयै कुइसनफोर फैदेरनानै जोंनि फरायसाफोरखौ थिक एन्सार होनायाव गोनो गोथो खालामदों। बे फरायसालि जोंनि जितु हाबाफारिखौ जोंनि सनितपुर जिल्लायाव थानाय फरायसालिफोरा जितु गावसोरनि फरायसाफोरखौ बेयाव लाबोनाय जादों आरो बे फरायसालिनिफ्राय जोंनि इउएन एकाडेमि बाटासिपुर फरायसालिया जोङो बेखौ बानजाय आफाद हिसाबै जोङो दानानै लादों आरो जोंनि फरायसालिनिफ्राय गासैबो खरस पातिफोरखौ जोङो खालामदों आरो जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय फरायसालिफोरा बिदिनो बोसोरफा गंफा बे हाबाफारिखौ मावफुङो आरो बे मावफुंनायाव जेसेबां खरसा जायो बेखौ बे फरायसालियानो बानस'यो। दिनै बे हाबाफारियाव आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि
नेहाथारि मुस्रि एनस मोसाहारि आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारि लोगोसे जोंनि दख'रानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोनखौ हांख्रायना लाबोनाय जादों।